मानो थांबो थांनायनो बलदो थांनाय गेजेराव थां थांनाय मुनदो थांबा ज' दलद जनानै बारल' फाय ओइखिना बारल' ओइखिना दे ओइ गेजेराव बलखौसो थाम जोनार दे बलखौसो नार बा लायथां गोसा होनना दे बारल' आं दे बारल' आइबा गोजाननिफ्राय लायोना जुमला दे बारल' दे नांलिया फायनो गोलैगोन फायदो ओइ फायदो बारल' दे बारल'नो ओइ गोलैगोन आरो इथिंबो आइ गेजेराव थां बेयावल' हादों आइ गेजेराव थां गेजेरावसो इयाव नङा